नंगौ, थारैनो दिनै बिथांमोननि केसआ सेरफांगुरि PS case number 65/2014, special NIA PS case number 01/2015। बेवहाय बिथांमोना केस हिसाबै सा 13 दंमोन। बे 13आवहाय दिनैहाय सा 12 बिथांमोना बे 13आव बेल मोनजोब्बाय। नाथाय दिनै माखासेया दङ केस गोनांखाय आरो माखासेया उदां जाबाय। जिहेथु आरो बे क'क्राझार जेलाव गासै 36 जन बन्दिफोरा दंमोन, दिनै 13साल' गबोनाय जादों, आद्रा थानायफ्रा? एक्सुवेलि बियो केस वाइसै नायगासिनो दङ। दा नैबे special case number NIA special case number 01/2015, बेखौ दिनैहाय बेल होनाय जाबाय आरो माखासेया प्रसेसआव सोलिगासिनो दं। बियो गाबोननि गेजेराव हयथ' जोबजोबगोन। दा जोंनि क'क्राझार जेलाव थानाय सा 36फोरा गाबोन गासैबो उदां जाजोबगोन। दा एसे खामानि दंबावो, मावबावनांगौ। दा बेयो गाबोनहालागै जोबहैजोबसिगोन। बेनिखायनो दिनै जाय बिथांमोना एडभकेटफोरा बे खामानिफोरखौ साक्सेसफुल खालामबाय, जों बिथांमोनखौ धन्यबाद बावदों। बेबायदियैनो जोङो थांनाय बारावबो मुसलपुर सेसन कर्टनिफ्राय जों उदां जानो हादों। दिनैबो जोंनि मावथि लोगो बिथांमोना ओंखारबाय। दा बिथांमोननि इयुननि थाखाय जोङो गोजोननाय बावहरदों। दिनै सासे बिमाया गोबाव सम गावनि फिसालाखौ नेबाय थादोंमोन, दिनै बियो थारैनो मोगथां महराव मोनबाय। सासे गथ'आ बिफाखौ नायनो लुबैनानै दंमोन गोबाव बोसोरनिफ्रायनो, दिनै बे गथ'आबो दिनै सासे गावनि आंगो बिफाखौ मोननो हासिगोन। थ' बिनिखायनो जों जोबोद गोजोननाय मोनदों जे जोंनि खामानिफोरा जोंहा जेन' मोनफा मोनफायै जाजोब्बाय। आरो जों जोबोद गोजोननाय मोनदों जे जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ सार प्रमद बर' सारजों लोगोसे रनजित बसुमतारी इएम सार आरो गभर्नमेन्ट अफ आसामनि, गभर्नमेन्ट अफ इण्डियानि जे जोंनि एक्स एनडिएफबिनि इसुसफोरखौहाय मोजाङै मोजां जाफुंसार होनायनि थाखाय जों दिनै एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसन हिसाबै बिथांमोनखौ धन्यबाद जों जासिहरदों। रन्जन दैमारिजों लोगोसे सा 6 सिबिआइ केसाव नांनानै दासिमबो दङ, बिथांमोननि खौराङा आथिखालाव माबायदि? औ, बिथांमोना दासिमबो नांथानानै दङ। बेखौहाय सुप्रिम कर्टआव लांदों। दा सुप्रिम कर्टनिफ्राय फैगौ सेप्तेम्बर दानावहाय दङ बिथांमोननिया। जों आसा खालामदों मोजाङै मोजां जागोन। जों जेब्ला दाखालि दिल्लीयाव थांदों जइन्ट मनिटरिं ग्रुपआवहाय, जोङो सारमोननि खोथाखौबो जों रायखांदों। बेवहाय जोंहा फरायसा आफादनि मानगोनां दिपेन बर' बिथांबो दङमोन आरो बिकेडाब्लिउएसिनिबो दंमोन आरो जों एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसननिफ्राय जायफ्रा स्टेक हल्डारफोर, जोङो दाबि खालामदों जे सारमोनखौ थाबैनो उदां अख्राङाव लाबोनांगौ होननानै। जोङो निउ दिल्लीयावहाय बिथांमोननि खोथाखौहाय जों फोरमायदों आरो बिथांमोना आसा होदों जे बे मेटारनि गेजेरावहाय नायगोन होननानै। थ' जों आसा खालामो फैगौ सुप्रिम कर्टनि जे सेप्तेम्बराव जानो गोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे गासै साबा बिथांमोननियाबो पजिटिभ जागोन होननानै जोङो मिजिंथिदों।